गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एनिथिं रादाब इउटुब चेनेलाव। लोगोसेनो नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। दाखालि बावैसो हाग्रामा महिलारिखौ सासे बर'सा फेसबुक पेज सालायगिरिया सानै गथ' गोनांखा हाबा जाखांनाय हिनजावखौ लोगो हमहैनानै क'क्राझार रुपाथि नोगोरनि रायजो राजाफोरजों हाग्रामा महिलारिया हमजादों होननानै भाइरेल खालामनाय जादोंमोन आरो जेबो प्रुफ गैयाजासे बेबायदि लिरनानै फोसावनाय बाथ्राया गोबां भाइरेल जानायखौबो नुनो मोन्दोंमोन। बेखौ लानानैनो भाइरेल खालामजानाय आइजोआ ससियेल मिडियायाव फैनानै क्लेरिफिकेसन होफैनायखौ नुनो मोन्दों। बिथांजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे फेसबुक पेजनि गेजेरजों लिरनाय गासैबो बाथ्राफोरानो नंखाय। हाग्रामा महिलारि सारा जोंनि न'आव फैनाया नंगौ, नाथाय सारा बेबायदि गाज्रि खामानिनि थाखाय फैयाखैमोन, ओरैनोसो बेरायनो फैदोंमोन आरो आं आंनि न'आव हारसिं गैयामोन। आंनि हौवा आरो फिसाज्लाबो दंमोन आरो सानैसो आइजोफोरा आंखौ लोगो हमनो फैनायाव हाग्रामा महिलारि सारखौ नुलांदोंमोन। बेखौनो बिसोर पलिटिकेल इसु खालामनानै भाइरेल खालामदों होनना फोरमायथिनानै होदों। लोगोसेनो बेबायदि फेसबुक पेजाव जानला मेनला नंखाय बाथ्रा फोसावनायखौ दानफिननो थाखाय खावलायदों आरो दानाब्लाथाय केस होनाय जागोन होनना फोरमायथिनानै होदों। धेमाजि जिल्लानि 23 बोसोर बैसोनि भबेन ब्रह्मआ गोमानानै दं। जाथायनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो मोननाय बायदिब्ला धेमाजि जिल्ला जनाय महकुमा मिसाखि रामसिं गामिनि हेमग्रा ब्रह्मनि 23 बोसोर बैसोनि फिसाज्ला भबेन ब्रह्मआ थांनाय 22 अक्ट'बरनिफ्रायनो बहाबा गोमानानै दं। न'खरनि सुबुंफोरा फोरमायहरनाय बायदिब्ला भबेन ब्रह्मआ देहायारि जेंना गोनां होननानै फोरमायदों। बेनिखायनो बे सावगारियाव नुनाय भबेन ब्रह्मखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 6901695240 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा बयखौबो खावलायहरदों।